खुलुमबाय स्टुडियो दं आं खिलिखां ब्रह्म कमल नार्जारिया गावनो दोंसे मिलौदो बर' मेथाइ लिरनानै आरो सुजुनानै बिथाङा गावनो रोजाबदों आंनि गोसो थोनाय सिखोलाया बावखुंग्रिनि आरो कमल नार्जारिनि लिरनाय सुजुनाय आरो रोजाबनाय दोंसे मिलौदो बर' मेथाइखौ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय थेलामारा हालामनि बरगाव प्राइमारि बड' साहित्य भवनाव दिनै बेखेवना होयो आरो कमल नार्जारि बिथाङा गावनि गोहो बोलो आरो गोसो गोरबोजों गोब्राब नाजानायनि गेजेरजों मोगथां महर होनो हादों गाव सुजुनाय मिलौदो मेथाइखौ बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे कमल नार्जारि बिथांजों दिहुनजानाय मेथाइखौ बेखेवना होयो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुसाराम बर'आ लोगोसे फामि नार्जि प्रडाक्शन इउट्यूब चेनेलाव थांनानै नायहैनो थाखाय कमल नार्जारि बिथाङा खावलायो लोगोसे दामजेनगिरि हिसाबै सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मदन चन्द्र बसुमतारिया लोगोसे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि गोबां मेलेमजिबि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लायो हाबाफारियाव जे मेथाइखौ बेखेवबाय बेखौ नोंथाङा मा थांखि लानानै बे मेथाइखौ बानायनाय जादों आङो बे मेथाइफोरखौ सोरजिनायनि गुदियावनो गोबां मेथाइफोरखौ जोङो नुनो मोनदों बेवहा मोजां खौरां थाया थाबाबो रमान्टिक टाइपनि बांसिन नुनो मोनो नाथाय मेथाइनि गेजेरजों आङो मानसिखौ जाखांहोनो नागिरदों बेनिखायनो आंनि मेथाइजों गोबां खौरां बर' हारिनि गेजेराव दैथायहरनायनि सिमांखौ नुनानै आं बे केसेटखौ अथवा बे अडिअ'खौ आं दाखांदोंमोन आरो नोंथाङा बेबायदि हारिमुजों लोब्बा थानाय एबा बेबायदि मेथाइ दिहुनबोबाय सिगांनिफ्राय नोंथाङा बे हाबाफारियाव नांथाबनानै दं आङो बे हाबाफारियावहा 1972 माने 1972 निफ्राय नांगासिनो नांबोबाय थादों आरो बायदि बायदि समाव आङो फोरोंगिरि नालाय गोबां गथ' गथायनि सायावबो सिन्ता खालामनानै खुब मोजाङै गथ' गथायखौ फरायनो गोनां जानायाव गेजेर गेजेर आङो माने बेखौ नागारनाय बादि खालामनानै दोनदोंमोन थेवबो आङो गोसो सिंजों नाजाबाय थायो न'आव नाजायै नाजायै बेबादि अननायनि फालि होननाय मोनसे सिनेमा दिहुनबाय आरो मोनसे जाहैबाय नै बावगारदों आङो बोराद होननाय फिल्म मोनसे आं लिरनानैबो दिन्थिबाय बहाय मानसिनो बै फिल्म मोननैनि जुगेदिबो आङो गोबां खौरां दैथायदों बे खौरांफोरनि गेजेराव जाहाथे जोंनि बर' हारिया फोसाबजानानै मोजां लामायाव आगान सुरनो हायो बेखौनो थांखिनानै आङो दिनैसिम हारिमुजों नांनानै थाबाय थादों दिनै आङो रमान्टिक मेथाइ बेवहा दोंनैल' आरो बाकिखिनिया जोंहा बेबायदि सुबुं मेथाइ माने सुबुङा जांख्रिखांनाय बेबादि मेथाइ सोरजिनानै आङो रायजो राजानो बे मोजां खौरांखौ दैथायनो नाजादों दायो जिखिनि आं हागोन दोंसे ओरैनो आङो सानि हेडिंखौल' थुख्रासे आं खनना होनोसै रोजाबनो खावलायबाय गैया गैया सुख गैया बर'नि मादावहा जेबोलाबो सुख गैया बर'नि राजखुंथायाव जेबोलाबो सुख गैया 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 आङो रावनिबोफ्राय बेबायदि मदद मोनाखै आङो आरो मददबो नागिरनो थाङाखै मानोना आं जेसेबां हायो गावनि जा रां खामायनाय थाखा फैसा मास्टार खालामनाय थाखा फैसाखौ माखासेखौ आं न'आव बाहायनानै माखासेखौ बेबादि हारिमुआव बाहायो माखासेखौ धोरोमारि बे जे मेथाइ बेखेवनाय हाबाफारियाव नोंथाङा बेयाव सासे आफादगिरि जानानै बाहागो लादों दा बेनि गेजेरजों नोंथाङा मा बुङो खुलुमबाय गिबि गिबियावनो
रादाब नागिरि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनायखौ जासिग्रोबाय थेलामा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै दिनै आं बेखौनो बुंनो सानदों फामि नार्जारी जोंनि सारबो बिथाङा गोबां 30 बोसोरनि बारा फोरोंगिरि मावनायनि उनाव बिथाङा थुनलाइ मेथाइ सुजुनाय बायदि बिथिङाव बिथाङा गोबाव समनिफ्रायनो नांथाबनानै दङ बिथाङा दिनै बे 25 बोसोर बैसोआवबो बिथांनि जा मोनसे सिमां होनना बुंदों बिथाङा मोनसे समाव आं मेथाइ रोजाबनानै अडिअ मोनसे रेकर्डिं खालामनायनि मोनसे सिमां दंमोन बिथाङा एसे आवगाय जोंनि सिगाङाव फोरमायदों बे बैसोआव बिथाङा मोनसे बेबायदि गावनि सिमांखौ मोनसे जाफुंनायनि थाखाय आङो थेलामा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों बिथांनि सिगां रोजा रोजा साबायखर बावदों आरो बिथाङा मोनसे चेनेल खुलिदों फामि नार्जारी प्रडाक्सन मुंनि आं बे समाव इउटुब रादाबनि गेजेरजों बयखौबो खावलायनो नागिरदों इउटुब चेनेलाव थांनानै जाहाथे बिथांनि फामि नार्जारी प्रडाक्सन चेनेलखौ बयबो साबसक्राइब खालामनानै बिथांनि जा मेथाइखौ खोनासङो बिथाङा दिनै गासै गंजि मेथाइखौ बिथाङा दिनै बेखेवनानै होदों जाहाथे बयबो मेथाइखौ खोनासंनानै बिथांनि जा मोनसे मेथाइनि मिलौदो बेखौ अनसायनानै लायो आरो बिथाङा जोंनो फोरमायदों बे मेथाइफोरनि भिडिअ'आ बावैसो समनि गेजेरावनो बिथाङा भिडिअ'बो रिलिज होगोननो बे रिलिजखौ बिथाङा गावनि प्रडाक्सन जिथु चेनेल फामि नार्जारी प्रडाक्सन चेनेलाव बिथाङा आपल'ड होगोन बेनिखायनो बिथांमोन गासैखौबो आं बे समाव खावलायखागोन बिथांनि जा मोनसे भिडिअ फैगोन बेखौबो जाहाथे बयबो नायो आं बेखौनो बे समाव खावलायनानै जोबथारनाय बिथांनिसिम आरो फिन खनसेबाव थेलामा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै साबायखर बावनानै आंनि जा मोनसे बिबुंथि बेखौनो होसोङो मेहेरगोनां मेथाइ बेखेवनाय हाबाफारियाव नोंथाङा दिनै दामजेनगिरि महरै आलासि महरै हांख्राय जाबाय बेयाव फैना मा बुंनो सानदों नोंथाङा आं जोबोद गोजोननाय मोन्दों जा फामि नार्जारी प्रडाक्सन बिथाङा आबुं मुङा कमल कुमार नार्जारी बिथाङा जा मोनसे बे 25 बोसोर बैसोआवहा माने गाव सुजुनाय आरो गावनि माने गारांजों जा रिंसारबोनानै जा मेथाइ खननानै दानि डिजिटेल मुगायावहा इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों जा मेथाइ खननानै रिंगु नामसा होनानै माने दिनैनि जा मेथाइ माखासेखौ बेखेवबाय बेखाय जों बर' थुनलाइ आफादनि जानानै सनितपुर जिल्लाबासि हिसाबै बिथांखौ जों जोबोद साबायखर बावदों जाहाथे बियो बिहोमा जानानै थागोन जाहाथे बिथांनि जा नाजानाय आरो बिथांनि जा मेथाइ खननाय बे मेथाइखिनिखौ जाहाथे गासै बर' माहारिया अनसायना लायो गोसो गोरबोजों आजावनानै बिथांनि जा मेथाइ बेखौ बयबो जाहाथे खोनासङो आरो बिथांखौ जाहाथे आरोबाव इयुनावहा गोजौहालागै माने फिन बेबायदि मेथाइ खननानै माने गोजौथिं थांनो हायो बर' हारिनि राव थुनलाइखौ फेहेरनो हायो हारिमुखौ जाहाथे जौगाहोनो हायो जों बेखौनो थुनलाइ आफादनि जानानै मिजिंथिदों गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड 2D साइनबोर्ड आर्क्राइलिक ट्रफी एसिपि पेनेल नेम प्लेटार्स रेट्र रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस आर्क्राइलिक लेटार काटिं MDF जालि काटिं लग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन